जे बड'लेण्ड स्टार एकाडेमिया मोनसे गोदान तितागुरियाव गायसनजानाय फरायसालि। बेवहाय बिथांमोनहा आर्ट्स, साइन्स, कमार्स मोनथामबो स्ट्रिमनि सोलोंथाइखौ होयो। दा बे बाराव हायार सेकेण्डारि फार्स्ट बेच ओंखारदों। जोबोद मोजां मोजां मार्क्स लानानै बिथांमोनहा पास जादों। फार्स्ट क्लास, लेटार्स, डिस्टिंसन बिदि लानानै बिथांमोनखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों। गारजेन्सफोरबो फैदों। दा बेवहाय जोंनि खामानिया जेबो नङा, उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जोङो थुलुंगा होदों। फरायसाफ्रा जाहाथे मोनसे थुलुंगानाय मोननानै एप्रिसियेसननि गेजेरजों आवगायलांनो हायो। खारन जोंनि थांखिया जाहैबाय थुलुंगा होनाय। मानसिफ्रा माबा मोनसे मोजां मावब्ला जों माबा मोनसे मोजां बोसोन होनानै बा एप्रिसियेट खालामनानै थुलुंगा होनाय, बे थुलुंगा होनाय खामानिखौनो जों दिनै मावदों आरोखि। बिथांमोनहा दिनै माखासे लाइमोन गथ'फोर, जायफ्रा लेखा गोरों, मोजां मोजां कुवालिफाइड गथ'फ्रा ज' जानानै बेखौ मोनसे भारा न'आवसो जागायगासिनो दङ। दा आं नुदों बेहा जथेस्थ' मोनसे ब्राइट फिउचार प्रसपेक्ट दङ बे फरायसालिया। दा बेनि थाखाय उननि समफ्राव जुदि पारमानेन्ट मोनसे सेटआप नागिरोब्ला बिथांमोनहा आरोबाव बांसिन फरायसाफोर मोननो हागोन आरो कुवालिटि इडुकेसनखौ साबसिनै होनो हागोन होननानै आं मिजिंथियो। जोंनि आसोल थांखियाथ' जाहैबाय मा, सोलोंथाइजों लोगोसे केरियार, जिउनि राहा बानायनाय, दानानै लानाय। दा जिउनि राहा दानांगौब्ला जोंनि बबे बबे सोलोंथाइफ्रा जोंनो माबा मोनसे जिउनि लामा होनो हायो, बेखौ नायनानै जों फरायनो रोंनांगोन। दा साधारन बिए, एमए फरायनानैथ' जों साख्रि मोना। दा बेजों लोगोसे माखासे स्किल, जोङो स्पेसिफिक स्किलफोर सोलोंनांगोन। हमनानै ला, दिनै क'क्राझाराव मेडिकेल कलेज दं, नार्सिं कलेज दं, बायदि बायला दं, इन्जिनियारिं कलेज दं। बेफोरावबो जोङो माखासे टेकनिशियानफोरनि गोनां जायो, even in the medical college। दा बेफोर कर्सफोरखौबोथ' जोङो फरायनो हानाय जानांगोन। नाथाय जोंनि मानसिफ्रा बेवहाय खम, आं नोजोर होगासिनो दं, बेवहाय खम। आरो इभेन मेडिकेलफ्रावबो जों दासिमबो खम। इन्जिनियारिंआव बांबोगासिनो दं लासै लासै। नाथाय इन्जिनियारिं बेकग्राउन्डआव एकाडेमिक लाइनजों जोंनि मानसिफ्रा एसे खम खारो, माने बिटेक फरायखांबाय, बेजोंनो साख्रि नागिरो। वायरेस दिनैनि थारिखआव एमटेक, पिएइचडि लाखांनायनि उनावहाय जोंनि फरायसाफ्रा टिचिं लाइनाव, रिसार्च लाइनाव गोबां अपसन दं। बेखौ जोंनि मानसिफ्रा दासो मोनदांहांदों आरोखि, एस्पेसियेलि जोंनि समाजनि मानसिफ्रा आरोखि। बेखौ आं नुदों आरोखि। जे ओइचएसनि आनजाद, बेयो बड'लेण्ड स्टार एकाडेमि हिसाबै बेनो गिबि बेटस। देग्लायनो गिबि खेबनि थाखाय हायार सेकेण्डारि जे फाइनाल एग्जाम, दा बेखौ बड'लेण्ड स्टार एकाडेमिया होदोंमोन। आरो बे गिबि खेबनि जे फाइनाल हायार सेकेण्डारि जे एग्जाम, बे एग्जामाव जोङो जोबोद मोजांथारै जाफुंसारनो हादों। दा बेयावहाय जोङो रिजाल्ट हिसाबै नायोब्ला जोंनि गेजेरावहाय जे फरायसाफोर मोनथाम स्ट्रिमजों गासै 97 स्टुडेन्टसफोरा एग्जाम एपियार खालामदोंमोन। दा बेनि गेजेरावहाय फार्स्ट डिभिसनखौ मोननो हादों। अभारअल स्ट्रिमखौ नायोब्ला, मोनथामबो स्ट्रिमखौ नायोब्ला 50 जन स्टुडेन्टसा जोंना फार्स्ट डिभिसनखौ मोननो हादों। बिनि गेजेराव सानै सेकेन्ड डिभिसनखौ मोननो हादों, 40 बा 40 जन, आरो थार्ड डिभिसनखौ मोननो हादों साब्रै। दा बेनो जे बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि जे गिबि बेटस बा फार्स्ट गिबि गिबि एग्जाम होजेननायनि जे माबा जे रिजाल्ट। दा बेयावहाय स्ट्रिम वाइसै नायनो थाङोब्ला जोङो टटेल जोङो आर्ट्स स्ट्रिमावहाय गासै, स्ट्रिम वाइसै नायनो थाङोब्ला बेवहाय फार्स्ट डिभिसन हिसाबै आर्ट्सआव दङ 27 आरो सेकेन्ड डिभिसन हिसाबै दङ 21। आरो सानै गथ'फोरा जे जायफोरा हस्टेलनि बायजोआव थायोमोन, बिथांमोना जे गावसिनि माखासे देहायारि प्रब्लेमखौ फेसिं खालामनो गोनां जानायनि थाखाय सानै जे फरायसाफोर, बिसोरो थार्ड डिभिसनाव उथ्रिसारनो हादों। साइन्स स्ट्रिमखौ नायनो थाङोब्ला जे फार्स्ट डिभिसन हिसाबै गासै सा 15 बा 15 स्टुडेन्टसफोरा फार्स्ट डिभिसन जादों आरो सेकेन्ड डिभिसन हिसाबै 19 जन स्टुडेन्टसफोरा सेकेन्ड डिभिसन हिसाबै उथ्रिनो हादों आरो सानै फरायसाफोरा साइन्स स्ट्रिम हिसाबैबो थार्ड डिभिसनाव उथ्रिदों। आरो कमार्स स्ट्रिमखौ नायनो थाङोब्ला अभारअल कमार्स स्ट्रिमनिफ्राय जिहेथु जोंनि फरायसाफोरा गासै सा गुल' बा 9 स्टुडेन्टसफोराल' जोंनाव कमार्स स्ट्रिमाव दंमोन। बेनि गेजेरावहाय आठजन स्टुडेन्टफोरानो फार्स्ट डिभिसनखौ मोननो हादों। जोङो कमार्स स्ट्रिमखौ नायोब्ला जोङो सेकेन्ड डिभिसनबो थाङाखै आरो थार्ड डिभिसनावबो जोङो मोननो हायाखै। गासैबो फरायसाफोरा फार्स्ट डिभिसनाव जाफुंसारजोबनो हादों। बिथां। जोङो देग्लाय जे फेलिसिटेसन प्रग्राम लादों, दा बेयावहाय जोङो फार्स्ट फेलिसिटेसन प्रग्राम हिसाबै जोङो टप 10, अभारअल स्ट्रिमखौ नायनानै जोङो टप 10 स्टुडेन्टसफोरखौ जोङो फेलिसिटेसन साइटेसनजों लोगोसे खालामनाय जादों। बेजों लोगोसे फार्स्ट बेट्स हिसाबै गासैबो फार्स्ट डिभिसन हल्डार्सफोरखौ, गासैबो 50 जन स्टुडेन्टसफोरखौ लेंहरनानै जोङो फेलिसिटेसनखौ होनाय जादों आरो बेनि गेजेरावनो टप 10 स्टुडेन्टसफोरखौल' जोङो साइटेसनखौ होनाय जादों। आरो फैबाय थानाय समाव उननि बोसोरफोरावबो जोङो बोसोरफ्रोमबो जे टप 10 स्टुडेन्टसफोरखौ जोङो फेलिसिटेसन खालामनायनि जे टारगेट बा मिजिं, बेखौ लानाय जादों। गोबावसिम सोलिबावगोन? जोङो जे बुंनो थाङोब्ला जे क्लास 11नि एडमिसन, बियो जोङो जोब्बायखौनो होननांगोन। नाथायबा मोननैसो स्ट्रिमावहाय फिसा फिसा जेबो बेबायदि सिट केपासिटिया दंबावो। जेरै साइन्सआवहाय मोनब्रैनिफ्राय लानानै मोनबासिम बेबायदि सिट केपासिटिया दंबावो आरो आर्ट्सआवहाय बेबायदिनो मोनथाम ना मोनब्रै बेबायदि सिट केपासिटिया दङ। आरो कमार्सआवहाय जिहेथु जोंनि जे बर' ओनसोलनि बेकग्राउन्डखौ नायोबा जे कमार्स स्ट्रिमावहाय जोंनि बर' गथ'फोरा बाराद्राय बेबायदि स्ट्रिमखौ लानानै फरायनो निगोरा। बेनि थाखाय जे कमार्स स्ट्रिमावहाय 10था 11थासो सिटआ बेबायदि दंबावो। नाथायबा जे हस्टेलनि केपासिटि, बियो अभारअल बुंनायनि लामायावनो मोननैसोल' गार्ल्स आरो बयसनि जे हस्टेल केपासिटि, सिट केपासिटि बियो दंसै। जे आद्रा थानाय जे सिट, बे मोननैसो सिटआवहाय जायफोर फरायसाफोरा दिनैनि थारिखआव एडमिसन लानो होननानै बड'लेण्ड स्टार एकाडेमि एबा जोंनि कलेजावहाय, स्कुलावहाय एडमिसन लानो होननानै मिजिं खालामनानै दङ, नैबे मोननैसो सिटआवहाय एडमिसनखौ लाफैनो हागोन। दिगन्त बसुमतारी। आङो आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय बे थांनाय ओइचएस आनजादाव आङो गासै मोनबा साबजेक्टआव लेटार लानानै 85.20 पार्सेन्टेज आवग्रिनानै लानो हादों। माबायदि नाजानायनि? नाजानायाथ' गासिबो हस्टेलाव थानाय एसेबाबो खस्थ' मोनो आरो बेनि सायाव बिमा बिफानि हेफाजाब होनाय, फोरोंगिरिफोरनि जा गाइडेन्स खालामनाय, बिदिजोंहाय बे पार्सेन्टेजखौ आं आवग्रिनानै लानो हादों। बेखौ आङो आंनि टिचार आरो बिमा बिफानिसिम thanks होनो सानदों आरो हो? क्लास टेनाव लानानै? आङो दायो पलिटिकेल साइन्सआव मेजर लानो सानदों। बेखौहाय आङो कटन इउनिभारसिटियाव लानो सानदोंमोन आरो। फिउचाराव मा? फिउचारावहाय सिभिल सार्भिसाव आङो ट्राइ खालामनो सानदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि स्टाडि एडमिनिस्ट्रेटर। जोंथ' जेनेबा स्पेसियेलि आं हस्टेलाव थाबोबाय। हस्टेलाव जेनेबा फुङावहाय 5:30आव सिखारबाय, सिखारनानैहाय बिदिनो ब्रेकफास्ट खालामबाय, ब्रेकफास्ट खालामनानैहाय 6निफ्राय 8सिम स्टाडि जाबाय आरो ओमफ्राय बेनि उनावहाय 8:30निफ्राय, जेनेबा 8निफ्राय 9आव क्लास जायोना, बिनि गेजेरावहाय ओंखाम जाबाय। बिनि उनावहाय क्लास स्टार्ट जाबाय। क्लास स्टार्ट जानानै क्लासआ 3 पिएमआव जोब्बाय। बेनि उनावहाय ओंखाम मोनजाबाय सानजौफुनि। ओमफ्राय बेनि उनावहाय जाय रेस्ट लायो लाबाय, सोरबा फरायग्राया फरायबाय। ओमफ्राय बेनि उनावहाय 5:30निफ्राय स्टाडिया जाफिनबाय आरो ओमफ्राय बेनि उनावहाय 5:30निफ्राय 8:30सिम स्टाडि जाफिनबाय। बिनि उनाव ओंखाम जाबाय आरो बिनि उनावहाय जाय फरायो फरायबाय, ओमफ्राय फरायैया बिदिनो रेस्ट लाबाय आरो बेनो जाबाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि रुटिन, हस्टेल रुटिन। आङो गामिया आमलाइगुरि, पस्ट अफिसा गसाइनिसिना, ओमफ्राय पिएसआ सेरफांगुरि। बड'लेण्ड स्टार एकाडेमिखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय जे जोंखौ जे टप 10 थांनाय ओइचएस आनजादाव बेखौ फरायसालियाव लिंहरनानै बेबायदि बरायदों, खोब मोजां। दा आंनि मुङा श्री अनफुं बसुमतारी, गामि बरागारि, दतमा, क'क्राझार। नोंथाङा बेसेबां मार्क्स स्कर खालामदों? आङो 81.80%। मा स्ट्रिमजों? आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय। माबायदि नाजानायनि गेजेरजों नों बे जाफुंसारनायखौ मोननो आङोथ' हस्टेलाव थानाय हिसाबै हस्टेलनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनफोर थायो। जों बिदि बेबायदि थांनानै उथ्रिसार जानो हादों जे फुंनिफ्रायनो जोंहा मोनाजासिम। रुल्सफोर थायो, बेखौ फल' खालामनानै। टिचार्सफोरनि फोरोंनाया खोब मोजां। ओमफ्राय बे मोनसे खोथाखौ बुंनो, प्राइभेट इनस्टिटिउसन हिसाबै जोंना गोबां फोरोंगिरिफ्रानो सोलाय सोल' जादों आरो बेयाव माखासे समाव जों फोरोंगिरिफोरजों गोरोबनो एसे टाइम लानायाव बै समफ्राव एसे नारभास जादोंमोन आरो जे जों बोरै जाबावगोन मागोन होननानै। दा उनावहाय बिदिनो आदा माससोनि उनाव जों फोरोंगिरिफोरजों मोजाङै गोरोबनानै बिदि उथ्रिसारनायखौ मोननो हादों आरो।